बेयावनो आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आरो गासैबो नायगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बेवहाय कसुगाव स्पर्ट्स एस'सिएशना दिनै मोनसे बल खेला खुंदों। जिहेतु दिनै फाइनाल जाबाय, बिराद गोजोनथाव खौरां। बेवहाय बेबायदि खेला खुंदों, आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आंखौ बिसिम हांख्रायनानै लिंहरदों आदामोना बा सारमोना। जोबोद जोबोद आंनिफ्राय साबायखर। गेलेनाय बिथिङावहाय आङो बुंनो सानो जे फरायनायजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो जे लांफाबाय थायोबा गावबा गाव देहाया स्ट्रं थायो, मेन्टेलि स्ट्रं जायो। माने गासैबो फरायनायजों लोगोसे मोसानाय बा गेलेनाय गासैबो लांफानांगौ सासे फरायसाया। आरो बिमा बिफाफोराबो बेफोरावहाय गोख्रोङैनो सापर्ट खालामनांगौ। बुंनो थाङोबा गेलेनायजोंबो सासे गोख्रों सासे गिदिर मानसि जाहैनो हायो। बेखौनो आङो बुंनानै बेनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।